कमेन्टआनो जाहैबाय गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा होननानै स' बे बांसिन इम्परटेन्ट ना जोंनिफ्राय सासे बर' आइजोआ नेशनेल लेभेलाव थांगासिनो बे इम्परटेन्ट खालामनो हाया गासैखौबो जायनि कम्फर्ट बिथांमोननि लाइफ बिथांमोननि गावनि चइस जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया बाट स्टिल आं बुजियो बे थिंकिंआ जोंनि मानसिफोरनाव मानो दङ मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंनि बर' हारिनि बागै सेन्टिमेन्टनि थाखाय बुङो आं मिथिगौ खुलुमबाय लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर दिनैहाय नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा जोंहा पिंकि बसुमतारिया मा बुंदों पिंकि बसुमतारिया बुंदों जाहैबाय हारि हिसाबै बा जाथि हिसाबै देरहालांनांगौआ देरसिन ना गुबुन हारिखौ लानायखौ साननांगौआ इम्परटेन्टसिन होननानै बुंदों आरोखि दा बेनि सायावनो आं बुंगोन लोगोफोर माने बर' हारियै जोंहा देरहाहरनांगौआ गोजौ लेभेलाव दैखांहरनांगौआ जोंहा देरसिन आरोखि ना हारि हिसाबै सिनायथि मोनोबा ना हारि हिसाबै देरहासार जानो हायोबा जोंनि थाखायबो मोजां जोंनि थाखायबो रंजाथाव बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर दा जुदि जोंनि भट लानानै जोंनिफ्राय भट लुबैनानै ना जों भट होनानै देरहासार खालामखांनायनि उनाव जुदि बे सुबुङा ना पिंकि बसुमतारिया जुदि गुबुन हारिजों हाबा जाहैयोब्ला ना गुबुन हारिजों हाबा जानानै संसार जाहैयोब्ला बिनि लाबा जोंनाव जाया आरोखि ना बै गुबुन हारिनावसो थांगोन नङा होमबा लोगोफोर आं बेखौ बुङो आरोखि ना दा जेखिजाया माबाया बुंदों आरोखि ना पिंकि बसुमतारिया जोंनि बर'नि गेजेराव खालि बेल' साननाय बेखौ बुंदों आरोखि ना मानो साननांगोन जोङो नङा होमबा लोगोफोर जोङो साननानैसो जों भटखौ होनांगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि गेजेरावहाय बर' हारिनि गेजेराव गोरों गोरा मानसि नांगौ टेलेन्टेड मानसि थायोब्ला जोंनि गोसोआवबो गोजोननाय मोनो गोग्गानाय फैयो आरोखि ना गोग्गानाय फैयो बिदि रोंखा राखा जानानै गुबुन हारिजों थांनानै हाबा जानानै गुबुन हारिजोंसो जुदि डेभेलप खालामहैयोब्ला बेहाय जोंहा बर'नि जेबो गुन थाहैया आरो लाब जाहैया आरोखि ना नोंखौ सापर्ट खालामनायनि दा बेखौसो आं बुंगोन आरोखि ना जों जुदि भट होनानै देरहाहोदोंब्ला जों बर' हिसाबै अननाय होयो जोंनि बर'नाव अननाया थायो आरोखि ना जोंहा अननाया जोबोद दङ बर'फोरनि गेजेराव अननाया दङ लोगोफोर नङा होमबा दा जुदि बेबायदि अननाय होसेयावबो ना सापर्ट खालामसेयावबो देरहाबा आर'नाइ होनानै बरायसेयावबो नोंथांमोना नायनानै ला नै देरहाबा बेसे मोजां आर'नाइ होनानै जों बर' हारिया सनमान होनानै गावनि हारिनिनो देरहासार जानो हादों बिराद गोग्गाथाव बाथ्रा होननानै जोङो बेसेबां बरायो बेसेबां मोजाङै बरायो नाथाय बेखौ रेसपेक्ट होआमालायनो ना बेखौ सनमान होआमालायनो देरहाखांनायनि उनाव ना गिदिर मानसि जाखांनायनि उनाव फेमास जाखांनायनि उनाव जोंनि बर' हारिखौ जोंनि बर' समाजखौहाय जोंनि बर' सेंग्राफोर इसेबां मोजां दङ बिसोरखौ गासैबो ना लोगोफोर नेवसिनानै नायख्लेंनानै जुदि गुबुन हारिजों हाबा जानानै गुबुन हारिखौ डेभेलप खालामहैयोबा बेहाय जोंहा गोजोननाय गैया आरोखि ना बेहाय जोंहा दुखु मोननाय दङ मानो होननानै बुङोबा जोंनि बर'नि फिसा गोरों गोरा टेलेन्टेड बेबायदि मानसियानो गुबुन हारिजों गावस्रानानै थाङोबा जोंहा बावहाय लस दं आरोखि ना दा बिथाङा बुंदों माने कमेन्टआवल' लिरो गुबुन हारिजों हाबा दाजा होननानै आरोखि ना बेबायदि लिरबाय थायो बे बाथ्राखौ बुंदों आरोखि दा माखासे माबाफोरखौहाय बुंनांगौ जाहैखायो आरोखि ना जों बुङाबाबो जाया मानो होननानै बुङोबा जों भट होनानै जों देरहा होनानै जुदि गुबुन हारिजों हाबा जाहैयोबा बेहाय जोंनि बर' हारिनि भट होनानै देरहाहोनायनि जेबो मिनिं आरो लाब थाहैया आरोखि ना बेनि थाखायनो बुंनांगौ जायो दा बेखौनो बुंगोन ना जायहा जोंनि बर' हारिजों हाबा जागोन ना बे मानसियाल' बिनांगौ आं सानो आरोखि ना जुदि जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा बेबायदि गेलेनायाव बादायलायनायाव जुदि देरहानो लुबैदों बा देरहागोन ना जोंनि बर'जोंनो हाबा जाखागोन होननानै जुदि सानदोंब्लासो जोंनि बर'निफ्राय भट बिनांगौ आं बेखौ सानो आरोखि ना नोंथांमोना मा बुङो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन नाथाय आं बेखौसो लास्टबाराव बुंबावनो गोसो जादों आरोखि ना बिथाङा जे बुंदों जोंनि बर'नि गेजेराव मानो बेबायदि साननाय बेखौ बुंदों आरोखि ना जोंनि बर'नि गेजेराव साननाया थाखायो ना साननाया थागोन मानो होननानै बुङोबा
नों सासे जोंनि बर' ना जोंनि बर'नि मानसि ना जोंनि बर'नि लस जानाय खहा जानायखौ जों लुबैया आरोखि ना जोंनि बर'जोंनो जों हाबा जानानै ग्रें ग्रें संसार जानानै देखायजानो लुबैयो बा जोंनि बर' हारिखौ एसे डेभेलप देखायजानोखौ जों लुबैयो आरोखि मदद खालामजानो जों लुबैयो दा बेखौ बेनि थाखायनो जों बुंनाय जायो आरोखि ना नङा होमबा लोगोफोर दाथ' गोबां ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय गोबां फेसबुक पेजफोरनि गेजेरजोंहाय बेखौल' सावरायो आरोखि ना लोगोफोर आंनावबो कमेन्ट दं नायनो हागोन नै गोबां मानसिफ्रा माने बहुत दाहो बहुत होआ बिदिल' बुंनायखौ बिदिल' बुंनायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरोखि ना आरो नंगौबो थिगैनो दं आरोखि ना जुदि गुबुन हारिजों हाबा जाहैयोबा आरोखि ना जों बेनो बहुत होनानै लाब गैया लोगोफोर सिदा बाथ्रा आंनि खोथाया एक एंसिबो आवगायनाय नङा फासयनाय नङा लोगोफोर नोंथांमोनासो मा सानो जुदि गुबुन हारिजों हाबा जाहैयोब्ला जों बेखौ बर' हिसाबै बर' फिसा होननानै अनसायनानै खुनु जोंहा लाब गैया आरोखि ना लाब जाया बिनि थाखायनो आं बुङो ना बिनि थाखायनो आं बुंदों दा नोंथांमोनासो मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो आं बावनो दोनथ'बाय लोगोफोर उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ बयनिसिमबो गोजोन्थों कमेन्टआनो जाहैबाय गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा होननानै स' बे बांसिन इम्परटेन्ट ना जोंनिफ्राय सासे बर' आइजोआ नेसनेल लेभेलाव थांगासिनो बे इम्परटेन्ट खालामनो हाया गासैखौबो जायनि कमफर्ट बिथांमोननि लाइफ बिथांमोननि गावनि चइस जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया बाट स्टिल आं बुजियो बे थिंकिंआ जोंनि मानसिफोरनाव मानो दङ मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंनि बर' हारिनि बागै सेन्टिमेन्टनि थाखाय बुङो आं मिथिगौ